नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे चेनेलाव फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। दिनैसो एसेबां गोबावनि उनाव ब्लग लाबोबाय। स' नै दायो आङो बाजाराव थांनो नागिरदों आरोना, बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। थौदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जोंनि बाजारखौबो एसे नायदो नोंथांमोना माबायदि। नै दायो आं ओंखारनाय रेडि जाखाबाय। दा थांबाय थानोसै आरोना, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय था। थौदो बिदिब्ला थांबाय थानोसै। माबायदि दङ नोंथांमोना? आं मोजाङैनो दङ आरोना। एसेबां गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोबाय आङो। स' नोंथांमोना गाज्रि दा मोनसै। आङो सानफ्रोमबो भिडिअ हेगारनो हायैनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बियो आरोना। स' नाजालांगासिनो आङो सानफ्रोमबो भिडिअ होनो थाखाय। बिमा जाबाय नालाय ओंखायनो बेबायदि सानफ्रोमबो टाइम मोनबाय थाया। ओंखायनो गोबाव गोबावजों भिडिअखौ होनो गोनां जायो आरोना। थेवब्लाबो नोंथांमोना नायब्लानो जाबाय। दिनैनि ब्लगखौ नायनोसै बाजाराव मा मा मोनो। नोंथांमोननोबो देखायलांनो नाजागोन हानायमानि। स' नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था। आरो बेनिख्रुइबो बांसिन बयबो नायबानो जाबाय, बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरोना। स' बिदिब्ला नायला रास्तासिम, दा रास्तायाव गारि नेनांगोन आरोना। दा थांगासिनो। मोनफैबाय आरोना लोगोफोर बाजाराव। हा ओइ बाजाराव दा थांगासिनो। 이벤트 가더만. 갑자기 바자로. Langga dong. Saya langga pergi naideng arena. Engkau basi-basi sebaiknya lebih arena lebih formal berke. Kau naik dari batu jangan lebih baik dana biar nangga. Getang megong. Megong tayong bazar kalam sebai arena mabi motor las sebai. Bazar kalam bay se jasen lana. Ne? Hah?
Pikir ya udah sampai nama le. Sampai. Man gelok mah kenapa? Hah? Hah? Udah. Hah? Oi, hukan tara kene gejo. Pulsa sab kiman? Distakat dulu ya, Pak. Ini posisinya baru. Hale पे जो बेला कौन आपने जाए बेला सब कुछ निकला जाना ना है बाजारारि खालामखांबाय आरोना दायो न'आव थांगासिनो बाजार खालामनानै फैबाय टमटमाव जिरायनानै दा न'आव थांगासिनो नायलांबाय था नोंथांमोना मायबा मायबि बाजार लानानै फैबाय आरोना लामा माखांनि गुरमु साइडथिंनि इजानि दादा जाबा बानि बिफां मिथिया दा गोदान गोदान मान लादों मानसिफोरा मा भिडिअ लाबोगोन साननानै ओरैनो बाजाराव थांनो नागिरनायखौनो भिडिअ खालामनानै शेयार खालामबाय आरोना लोगोफोर बेखौनो नायसाबलाबायदो मा भिडिअ लाबोगोन होननानै जाबाय थायो आङो हाय Bandara Bazar Mona Patti गाड़ी एक्सीडेंट खाटे दिले बेकार गाड़ी दो दोस्ता गाड़ी भाड़ा लांदोंमोन नो खासि
ट्रेन फैनायदो आरोना गेट बन्द खालामना दोनथ'दो दा दसे नेथ'नांबाय जोङो running आरो kan langsung bana nih bapak थांबाय थादों हाल्लादो मोजां खोनाया हाला लोगोफोरनि मनाया मेंग्लिजोब्बाय नाव मोनफैबाय आरोना दायो नाव मोनफैबाय जोंखौ न'सिम दोनफैयासै ससेनिफ्राय थांबाय दा नै नाव मोनफैबाय बाजाराव बारा भिडिअखौनो मोजां लानो मोनासै आङो जाखिनि हायो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना बांद्राय बेफोरबायदि भिडिअ लास्राखै आङो लाजिनायबो मोनोना बाजारफोराव बेफोरबायदि भिडिअ लाबाय थानो ओंखायनो एसे लाबाय आरोना बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय बेखौनो नायदो नोंथांमोना बेखौनो नायनानै गोजोनदो आरोना मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागासिनो आङो स' नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना सम मोनब्लानो आङो भिडिअखौ होगोन एसे बारा मोजां लानो हायासै आं दायो दिनै बाजाराव भिडिअखौहाय जाखिनि हायो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।